दायो खोनायाखै दायो थांसैबा होदो थांजोबसिगोन ना मा enggak jalan aja माबाया लाबो आंनिया जानाय लोंनायखौ भिडिअ खालामाखिसै आङो लोगोफोर थांबा लांसै नंगौ सानाव थाङाखिसै जोङो मोनायावसो थांबाय ओमफ्राय हाखु दाखुबो जाबाय ओमफ्राय भिडिअखौनो बारा मोजां खालामाखिसै आङो ओमफ्राय फैनोसै टाइमनिखौल' ओरैनो भिडिअ बानायनाय जाबाय ओंखाम जाखांनानै खुगाखौ बोरैबा मोनो ओंखायनो जिरा एसे लाबाय जानो न'आव थांसै जोंहा
ओमफ्राय मानसिया गैया जों जालांलागोनलै